गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे आरोबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं जायगाखौ मोजां प्लेसखौ नायनानै मोनाखै, बेकग्राउन्डआ एसे गाज्रि। जाय हक आं दिनैहाय ससेब्लाबो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। थ' दिनैहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मा खालामलायलायदों। आबसुआबो होदों धरना, बनसुआबो होदों धरना, बिपिएफआबो होदों धरना, ओमफ्राय इउपिपिएलआबो होदों धरना, बयबो होलायदों धरना। बेसेबां होलायदों? 2 घन्टा 3 घन्टा, सोरबा 1 घन्टा, सोरबा 4 घन्टा बेफोरबायदि होलायबाय थादों। ओमफ्राय मेम'रेन्डाम गथायनाया गासैबो दल संगठन बर'नि फिसा नैबे समस्ति दानखावनाय सोनाय, दानखावनाय बोखारलाय मालाय बेफोरनि थाखाय मेम'रेन्डामखौ गथायदों। सोर होआखै? आबसु होबाय, इउपिपिएलबो होबाय, बिपिएफबो होबाय, बनसुबो होबाय, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआबो मैया बेफोरनि बारै एसे मेम'रेन्डामखौ गथायनायखौ नुनो मोनदों। थ' बाथ्राया दिनै गोबां दल संगठन जोंनियाहाय मा होलायबाय थादों? मेम'रेन्डाम होदों, ओमफ्राय बे हाब्रुखौ बैनो सारदों, बैनि हाब्रुखौ बैनो सारदों। ओरैबायदि उन्दै गथ' आमाय जुमाय खेला गेलेनायफोरबायदिसो गेलेलायबाय थादों। हयथ'बा बर'नि लिडारफ्रा बेफोरखौ फिसा खोथालै, बिसोरनो थाखा फैसाजों मेनेज खालामनो हायो, बेखिनि खोथायाखौ सानलायनानै दङ। बिपिएफआबो सानदों दिनै बे सावथालि ट्राइबखौ मा खालामगोन? थाखा फैसाजों मेनेज खालामगोन। इउपिपिएलआबो सानदों दिनैहाय बे सावथालिफोरखौ मा खालामनो नागिरदों? थाखा फैसाजों मेनेज खालामना दोननो नागिरदों। थाखा फैसाजों मेनेज खालामजाग्रा जाथि बिसोरो दिनैहाय मैया आर्मस गथायजोबदों। बिसोरनि आर्मसखौ नायदोंना नायाखैमोन बर'नि लिडारफोरा, बर'नि दैदेनगिरिफोरा? बिसोरनाव माबायदि हाथियार दङमोन आरो माबायदि मोजां हाथियारफोर दङमोन बेफोरखौ नायदोंना नायाखै? थ' बिनि सिगां आं माखासे बाथ्रा बुंनायनि सिगां सासे आदिबासिया बर'खौ मा होनदों? नों बर'खौ, आं बर'खौ, बर'नि लिडार इउपिपिएल, बिपिएफ, आबसु, बनसु, थनसु, माबा माबि हाग्रुं बाग्रुं आफादफोरखौ, साहित्य सभानो माबा माबि सभाफोरखौबो मा होनदों? नों बर' ट्राइबखौ, नों बर' जाथिखौ बै बे सासे आदिबासिया मा बुंदों बेखौ नोङो इसे खोनासंनानै ला। सान्ताल, मुंडा, मिर्जा, तामड़िया, भूमिज, खेरवार, चिक, ब्रैक এইবিলাক জাতি আহি কিনে এইখন দেশৰ নাম প্ৰাগজ্যোতিষ পৰা কামৰূপ বনাইছিল। তেতিয়া এইখন দেশত বান ৰজা আছিলে। বান ৰজা মোৰ গোষ্ঠীৰ মানুহ হয়, এইটো বড়ো জাতি নহয়। বড়ো পিপল, ইফ ইউ হেভ দ্য নলেজ দেন জাষ্ট টু লিসন প্ৰপাৰলি, আদাৰৱাইজ ইউ হেভ টু গ back to your own country, which is called China. After China, there is no Mongolian country. There you have to go. Don't show your power too much against our Adivasi people. যেতিয়া বান ৰজা আছিল, বান ৰজা মোৰ দ্ৰাবিড় গোষ্ঠীৰ মানুহ হয়। বান ৰজা থকা সময়তে তহঁতে ভাৰতত অহা নাছিলা। এইখন দেশ তহঁতৰ নাছিলে, আমাৰে আছিলে। আৰু এইখন পুনা গোটেই ভাৰতৰ নাম আছিলে গণৱালা। এইখন অসমটো আকাশৰ ওপৰত নাছিলে। তহঁতে মোনাৰ ভিতৰত ঘুমাই কিনি চাইনা দেশৰ পৰা এই ভাৰতত লৈ অনা নাই তহঁতে এইখন দেশটো। এইটো ভাৰতৰ মাটি হয়, এইটো গণৱালা দেশৰ মাটি হয়, জামিন হয়। আহিছ কালি পৰহি আমাক শিক্ষা দিব আহিছ। जिखियानो जादोला नोंथांमोना खोनाबाय। आं बेखिनि बाथ्रायाव मोननैसो खोथाखौसो बुंनो नागिरदों। बे आदिबासि सावथाला साराय खिबु नोंथांमोनखौ सोर लाबोजेना आसामाव? नोंथांमोना गासैखौबो दोनजोबदोंबा मानो बै समाव एसटिखौनो मानो बिना लायासै नोंसोरो? दिनै फैयै आदिबासि ट्राइबा जोबनायनि लाइनाव फैनो नागिरदों। दिनै बिसोरो मा एसटिखौ नाङा होनना बुंदोंमोन नालाय बै समावबो, खिन्थु बिसोरो दासो एसटिखौ सोरबा असमिया, सोरबा बाङालिफ्रा मा बुंनानै होदों? नों बर'फोरनिफ्राय बिनानै लादो, ट्राइबेलखौ नोंसोर बिनानै लादो, एसटिखौ नोंसोरबो बिनानै ला, नङाला नोंसोरबो बिदिनो गोदोनानै थासिगोन, एज ए जाथि हिसाबै नोंसोर थैलांसिगोन होननानै सोर बुंदों बेखौ? सोरबा बाङालि बुंगोन, सोरबा मुस्लिम बुंगोन, सोरबा असमिया बुंगोन।
ना अखमिया होननानै बुङोब्ला एज ए होल जोंनि आसाम स्टेटआव जेसेबां ट्राइब जनगोष्ठीफोर दं बेखौ लानासो एसामिस सोरबा बामोना नङा एसामिस गावखौ हारसिं एसामिस होनना लायोबा बे बामोनाबो लाजिनांगोन थ' जिखियानो जादोला बेफोर बाथ्राया ओमफ्राय बे आदिबासिया जोंखौ चाइनायाव थां क'क्राझारनि हाग्रा सिफायनाय मा होनदों आदिबासिया सिफायजेनदों होनना बुङो तेजपुरखौबो दिनै आदिबासियाबो सिफायजेनदों होनना बुंदों नाम दोननायफोरखौ आरोखि नैबे रौता नाम माबा माबि जायगा बेफोरखौ बिसोर बहुत जायगाखौनो बुंदों आदिबासिया लायनो दोनदों थारैनो जुदि बेखिनिखौ जुदि क'क्राझार टाउननि हाग्राखौ जुदि सोर सिफायजेनामोन बर'नि अनगायैथ' बेवहाय रावबो गैयामोन बे क'क्राझार टाउन बायदियावथ' साहा बागान गायनायानो गैफेरामोनदां जेब्ला बेखिनि जेखिनि समाव फैजेननाय बे समाव क'क्राझार टाउना साहा बागानानो गैयानोमोन आंनि बुजिनायाव आंनि मोनथिनायाव खिन्थु बे दिनै आदिबासिया जों बर'खौ माहाय होखारदों चाइनायाव बेलाय बेसेथो गिदिर बेसेथो गिदिर ट्राइब बेलाय जानो हागौ वेस्ट बेंगलाव बिसोराव एसटि खिन्थु जोंनि बे आसामाव बिसोरखौ साहा बागान खानो लाबोदोंमोन रिफुजिफोर बायदि दोनफैदोंमोन दिनै बै रिफुजिफ्रानो नोंनि जायगायावहाय नों बे प्रमद बर' बै बे हाग्रामानि जायगा बै बे प्रमद बर'नि जायगाखौनो दिनै बिनो हमदों मा खालामनो नागिरदों नोंसोर लिडारफ्रालाय दिनै आबसुनि दैदेनगिरि बै दिफेन बर'नि जायगाखौनो बिनो नागिरदों दिनैहाय बै साहित्य सभानि लिडारफोरनि जायगाखौनो बिनो नागिरदों दिनै बै सासे लिडारनि जायगाखौनो बिनो नागिरदों मा खालामनो नागिरदों नोंसोर बर'नि लिडारफ्रालाय मा गावखौनो गाव नोंसोरलाय बिराद गिदिर जों इदि खामानि मावनो नागिरदों इदि खामानि मावनो मा मावफेरदों नोंसोरलाय दिनै आदिबासिया नोंसोरखौ होखारदों नोंसोरखौ दिनै रिफुजि खालामदों नों बर'खौ रिफुजि खालामदों चाइनायाव खार होननानै बुंदों अरुणाचल खार होननानै बुंदों मा खालामगोन थारैनो जुदि नांगौब्ला बर'नि लिडारफ्रा बारग'नायबो नङा होसोजागोनबो सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा आबसुआनो जा सोरबा माबा माबि आफादफोरानो जा बारग'नाय नङा दै बेबा हले सिदा बाथ्रा एबाराव बर'नि लिडारफोरखौसो बर' रायजो राजाफ्रा होसोनोबो हागौ आरो होसोनायल' नङा भटबो होआबो जानो हागौ नांगौब्ला बिदिनो थांजोबथों होननानै दा बेखौ एसे सिन्था खालामनाया मोजां बर'नि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि लाबा-लाबखौ नायबा जों नैबे सिमा बारायनाय बा सिमा दानख'नाय बा माबा मोनसे खालामनाय बेखौ जुदि गिदिर माबा खालामलायनानै आरो बेबो मोनसे बाथ्रा सिमा दानख'नाय बारायनाय बेबो गिदिर बाथ्रा खिन्थु दिनै नोंसोरो दिनै ज'आनो गैलायाना आबसुआ होदों आलादा मोनसे बनसुआ होदों मोनसे नैबे बिपिएफआ दिनै मोनसे आलादा होदों इउपिपिएलआ दिनै मोनसे होदों दिनै बिपिएफआ होआखै होनलायबाय दिनै इउपिपिएलआ होदों मा बिफोरलाय मा धरना बिफोरलाय मा बिफोरलाय खुंथायाव थानाय बिफोरलाय ओंखायनो जे गैया दा गैया जायफ्रा दिनैहाय नोंथांमोननि लेथ्रा सोंखारिलायबाय थानाय पलिटिक्सआव जायो बुंलायो सोरबा सासेया सोरबा सासेखौ बुङो हाग्रामाया इउपिपिएलखौ बुंगोन इउपिपिएलआ हाग्रामाखौ बुंगोन प्रमदआ दिनै हाग्रामाखौ बुंगोन बेखौ बुंलायबाय थागोन बेखिनिखौ जोंबो मिथिगौ बुजियो जों खिन्थु दिनैनि दिनाव आदिबासिनि बाथ्रा बुंनायखौ एसे नोजोर होनाया मोजां ओरैनो जानला मानला नोंसोर मेम'रेन्डाम जों होदों इउपिपिएलआबो होदों बिपिएफआबो होदों बिदि खोथा बुंलायबाय थाबाबो जानाय नङा जाथिखौ सिगां नायग्रो बिनि उनावहाय नोंनि बे माबाफोरखौ नायनाया मोजां थ' लोगोफोर गाज्रि खोथा बुंनायनि थाखाय आरो लोगोसे आंनि चेनेला मोनसे स्ट्राइक नांनानै दङ ओमफ्राय आं जानला मानला भिडिअखौ हगारनोबो हानाय नङा आरो एसे नेथ'नांगोनफोर बायदिबो मोनदों सम हानायमानिखौ हगारनोखौ नाजागोन ओमफ्राय हाया बायदिब्ला आं दोनगोन स्ट्राइक नांनानै दङ आंनि नैबे मोनसे अफ्रि दैमारि चेनेला थ' लोगोफोर भिडिअआव जुदि आं गाज्रि खोथा बा माबा मोनसे गाज्रि वार्ड जुदि बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजा बिथांमोनाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखैबा दोनथ'बाय जय बर' हारि